खस्थ' मोनो इमान दुखु दा आंलाय बरबाद खालायदो इखौ बेबायदि बरबाद खालायनांगौ आरो बिमायाबो फैसालि नोंखौ टुक्रा टुक्रा दानसुगोन बिफायाबो आंखौ बुहुत बया बया फाखादो रावरोमोन। मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाय भारतारि रैखाथि हानजा CRPFआव साख्रि मावनाय सासे सेंग्राया सासे सिख्लाखौ थगायदों। गोबाव सम मोजां मोनलायना कर्ट मेरिज खालामलायनानैब्लाबो जेबो खौरां लाफिनाखै बे सेंग्राया सासे सिख्लाखौ। दुखु दुखु मोनदों ओमफ्राय आंखौ जुनाव फानदायबाय आंनो माने फंबायदो हाबा जानो मोनैनि खारदैनि आरो आंखौ दाबो फानदायो थगायनासो हाबा जादों ना जुदि आं थगायना हाबा जादों सार जेसे आं थगायदो कर्टआव इप्रुभ होफै। चिरां जिल्ला बिजनी थानानि बेन्दोंआव थानाय खैरोगुरि गामिनि मैसो दैमारिनि फिसाज्ला दैथुन दैमारिया कर्ट मेरिज खालामनानैब्लाबो दिनैसिम जेबो खौरां लाफिनाखै। खौराङाव फोरमायनाय बादिब्ला दैथुन दैमारिया CRPFआव साख्रि मावो लोगोसे गोबां सिख्लाफोरखौ मोजां मोनफ्लानानै देहायारि सोमोन्दो लाखिना बेबादिनो थगायबाय थायो। आरोथ' आंनिल' जिबन धंस' खालायाखै सासे सिख्लाखौबो लांना बुथारदो आरो जों नुनायावनो दा साथाम आरो खैजोन सिख्ला धंस' खालायबावदोयो। मौसुमी ब्रह्मखौ कर्ट मेरिज खालामनायनि सिगांबो दैथुन दैमारिया गावनि गिबि मोजां मोननाय सिख्लाखौ न'आव लाबोनानै दोनफैदोंमोन। उनाव मौसुमी ब्रह्मखौ कर्ट मेरिज खालामनायाव गिबि मोजां मोननाय सिख्लाया मुलि जानानै गावनि जिउखौ फोजोबना लालायनाय मोनसे दुखुनांथाव जाथायबो जानानै थांबाय। फिन आरोबाव कर्ट मेरिज जानाय मौसुमी ब्रह्मखौ गारनानै गुबुन सासे सिख्लाखौ हाबा खालामना लाबावबाय। दाथ' जों नुनायाव साथाम सारि जेति आंखौ लाङो इयो बिब' लानाव लांदोंमोन ना आंखौ इ समाव आरो सोरबा हिन्जावदोबो बया फट' नुदोंमोन इ फट'खौ नुनायावनोथ' आं बिब'नो खोथादोंमोन बिब' आंखौ CRPFआव साख्रि मावग्रा दैथुन दैमारिखौ मौसुमी ब्रह्मआ गावखौ लायैनि थाखाय फानबारि पुलिस थानायाव गांसे एजाहार बिलाइबो होदोंमोन। नाथाय दिनैसिमबो दुथां दैथुननि सायाव जेबो राहा लानाय नुनो मोनैखौ दुखुयै फोरमायदों मौसुमी दैमारिया। जाथाया माने आं सासे सेंग्रादो CRPFआव मावो आरो CRPFआव बेनिफ्राय इथ' कर्ट मेरिज जानानै आंखौ कर्ट मेरिज खालामना दोनना थांनानै जेनालासि खबर गैया। बेनिफ्राय उनाव आङो न'खरनाव फन हरो न'खराबो होनो आंनियाव जोंनियाव कल हरनाङा आरो इदि आरो इनोबो हरनाङा इदि होननानै रायो आरो आंखौ मानि थाखाय रायो माने आंखौ लांखालि इयो खासे हिन्जाव न'आव हाबा खालामनो होननानै दोनफैदो। बेनिफ्राय इ हिन्जावा थैनानै बिस मुलि जाना थैयो इ बिस मुलि जानायनि थाखाय एक केस दङ माने आंखौ लांबाय होनलाय हिन्जावा थैबाय ओमफ्राय इनि थाखायनो आरो जोंहाबो दा इखौ न'आव लाबोनानै कर्ट मेरिज खालामफैबाय इसानि थियाखैमोन सार इ सेंग्रा जानानै लांदो आरो बिबाजैयानो आंखौ थगायहरदैया रावबो गैया इदि ना माने बिबाजैदोबो रायलायनो होदोंमोन आंखौ थाना एजार होदो थानायावबो होदो कर्टआवबो होदो दिनैया लासै एख' खालामनो हायाखै इखौ माने खस्थ' मोनो इमान दुखु दा आंलाय बरबाद खालायदो इखौ बेबायदि बरबाद खालायनांगौ आरोथ' आंनिल' जिबन धंस' खालायाखै सासे सिख्लाखौबो लांना बुथारदो आरो जों नुनायावनो दा साथाम आरो खैजोन सिख्ला धंस' खालायबावदोयो। नंगौ सार आरो दा इसानि न'खरानो इखौ हाबा खालामना होदो माने इसा इदि गावसादो जाय नांलायै हिन्जावखौ गार आरो गोदान हिन्जाव हाबा खालायफिन इसानि बेबहारानो इदि दाथ' जों नुनायाव साथाम सारि जेति आंखौ लाङो इयो बिब' लानाव लांदोंमोन ना आंखौ इ समाव आरो सोरबा हिन्जावदोबो बया फट' नुदोंमोन इ फट'खौ नुनायावनोथ' आं बिब'नो खोथादोंमोन बिब' आंखौ दुखु दुखु मोनदों ओमफ्राय आंखौ जुनाव फानदायबाय आंनो माने फंबायदो हाबा जानो मोनैनि खारदैनि आरो आंखौ दाबो फानदायो थगायनासो हाबा जादों ना जुदि आं थगायना हाबा जादों सार जेसे आं थगायदो कर्टआव इप्रुभ होफै आरो जुदि आंनि बुरबा खयथ' आंथ' जेनखागोन ना गाव जुदि खयथ'बा गाव देरहालांगोन इयो खैरोगुरि गामिनि बिजनी खैरोगुरि बिफानि नामा मैसो बिदानि नामा बानाराम बिब' नामा बसन्तनो बिब'नि हौवानि नामा अजय आरो बिदानि नामा बाना आरो बानायाबो सोरांखौ इमान बया बया खोथा होनदो
दिथुना CRPF दा खब आगोल 225 मोन दा 200 इउनिटआव थांबाय खबरा 200 याव आरो आङो पुलिस थानायावबो थाङो सारमोनखौनो सार मला लाबोगोन इखौ इदिनो सारमोना आंखौ होनो मा नोंसोर दिल्लीयाव थांबासो खामानिया जाना फैगोन आरो कर्टआव थाङो कर्टनि सारमोना होनो थानायाव थां जों गरिब मानसि उकिलानो सार नों मा खालामनो नागिरदों होनबाथाय आंनि खामानिया गैला दा थानानि खामानि इदि होननानै होनो थानानि आरो आंखौ दिल्लीयाव थांनो होबाय थायो सारखौ उकिला आंनो मोनसे होन्दोंमोन इयाव मोनसे मेसेज दं इखौ सेरना हरबानो इयो मोनफैगोन सिअनो सेरना हरबानो हेडक्वार्टाराव सेरना हरबानो नाम्बारखौ असिया मिथिगौ थां होनबाय आं होनबाय सार इबायदि खालायबानो माथो इखौ लाबोनो हागोन होनना ओमफ्राय जों इफोर खामानिखौ मावनो हाया इफोर जोंनि खामानि नङा इदि होननासो जोंखौ होनना हरदो एजार होदो सार एजार होनायाबो बरपेटा नङा पानबारि थानायाव होदो 29 जानुवारि 2020 सनाव लायाखै सार आं सानदों मा इबायदि बया मानसिखौ जेसे हागौ एसे थबनो लाबोना पानिशमेन्ट होनांगौ बिटिआरसिपनिसिम सारनिसिम खालि मोनसेल' दिथुना बुहुत सिख्लानि जिबन धंस' खालामदों इदि धंस' खालायनायनि माबाखौ होनांगौ दा आंनिबो धंस' खालामदों खासे सिख्लाखौबो बुथारबायो दा आरो आंखौ गारनानै बेलेग हिन्जाव लाबोदो आरो सिगांखौ गारना आंखौ लांदो बेबायदि थगाय हिन्जावनि जिबन धंस' खालामबाय दं इयो बेखौ आंखौ कर्ट मेरिज खालामना दोनना दोननानै सार आंनो फनखौनो हरखायाखै आं हरबाबो आंनि नाम्बारखौ बिजि खालामनानै लादो आरो आं बिबाजिनाव फन हरो बिबाजि आंखौ होनो आंनाव फन हरनो नाङा इदि होनना राहरबाय थायो आंखौ आरो बिमायाबो फैसालि नोंखौ टुक्रा दानसुगोन बिफायाबो आंखौ बुहुत बया फाखादो राहरोमोन आरो बिदायाबो आंखौ फंबायनि खोथा लानानै बिराद बया फाखा होनदो इदिथ' नांलाय खमलाय जानाया इ केसनिफ्रायनो माने कर्ट मेरिज खालायनायनि थाखायनो सार माने इसे आंखौ कर्ट मेरिज खालायामोन ओरैनो लांनो नागिरदोंमोन ओमफ्राय जोंनि गामिनि रायजोफोरा बेखौ कर्ट मेरिज खालामदो कर्ट मेरिज खालायाबा जों नोंखौ हरा मानोना नों सिगांबो गासै सिख्लाखौ थगायनायखौ लांदो इदि होनना आरो बेनि सायाव खुनु फोथायनाय जाखायाखै ओमफ्राय दा गावसा होनो नोंसोरनि गामिनि मानसिफोरा आंखौ हमनानै कर्ट मेरिज खालामदो आं नोंखौ कर्ट मेरिज खालायाखैमोनथ' खालायामोन आंनो नोंखौ नाङामोन जुदि नाङामोनबाय आंखौ मानो लांदोंमोन सार ना फाननो ना माबा मोनसे खालामनो बेखौ नांगौ आरो आङो देरनि प्रमद सारखौ होननो सानदों इयो जेराव दं इनिफ्राय लाबोनानै गोख्रों साजा होनांगौ साख्रिनिफ्राय लाबोनानै आरो 206 खबरा नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360
700202613391015363660